Awat tu tiba matana cini raja na ceng nasaban hi ceng namun nasalai tu betong jawa tahu subuh sampai jalan cini ke an problem ke haji cini yang ni kan ke tiba soja jauh tu nono ang sampai jawa tu ino kaisa व्यवस्था kelai robai jadi kelai asal nampak hambai ini साल belai nangkung mani साल ini साल mari yang ke 18 tarik November 2025 ओ सालनि सानजा जरावो सारै साल कसं जरावो वय मिरा बिसि अंदरनि बाराय कपला कामियो कायसा तिनि जों जयनिं प्रग्राम खालायमानखा ति प्रमोट थानि ओंगै दाल बिदाल पार्टीनि फायाकारै हा दफा जातिते थैयासाकनि बाङै तांलाय सिनायनि बर' जांगरि खावै तिनि अकायते बरक तिनि साखा आइगे गुबुन पार्टीयाव दंफ्रो गोबांमा एसुरेन्स रजाका फियाबा कायसा सानो implement खायजायगा ओ फाइनाल रक टोटली फैमिली उनका 11 फैमिली भोटार के 29 भोटार ओवर व्यापारनो बीजेपी पार्टी या कारै दिनै सिनि त्रिपुरा मथानि बाना एबा महाराजानि खरांनो खारावै दिनै फायका आबारनो एसे आं वाइमुरनो ऑब्जर्वर हिसाबै बरनो लामजागो ए बरनो लगे तंनाय असक सिनि बाय थागिया बीजेपी सरक दा बीजेपी सरक तरबान कामिनी सिनि ताखुक 70 बছর क्रस खायजा कनैनो नग रया हनै गभर्नमेंट स्कीम नग रया हनै का समानि न डीएम बाय कक सालायबै बरनो नग प्रोवाइड खायमाका तैबो मिया फरो अरो बाराय कपलानि उत्तर कॉलोनी आरो नि सिनि बुखु खरकसानि नग ताखुकनि नग नुका असक कन्डिसन हाया फियाबो ओ बीजेपी रो सिक्रि सकरो खायु तै गोबां मातिनि जयनिं खायनानि दंमानि बरक सिक्रि मानि बाय दिनै नियो जयनिं फाइबाय मालिया फियाबो आसक बाय बाथाक तंया दिनै अरो जतनि रिजनल प्रेसिडेंट सेक्रेटारि वाइटीएफ नि टीडब्ल्यूएफ मेन पार्टीनि जतो चांगरि खावे अखाजाक ते एलाकानि जत्तो ताखु बुकुरो खा बाक्साके अखाजाक बसकांनि सालो अपकमिंग इलेक्शन बीसी इलेक्शन गायके अरनियो कायनि कायथा अनकन्टेस्ट बाय सीट दखल खायनाय हनै समाय ताङै जतनो तियार अखालायका बसि दिनै ओ जयनिं प्रग्राम बिसितै लुकुरबनो स्राय स्राय मेसेज रो जतनो हामबाय